बर' लांदां गान फोरोंगिरि अस्ताद सला सन्तोष कुमार बसुमतारिया मिथिनो मोननायाव इंराजि 1911 मायथाइनि 30 डिसेम्बरनि सिडली थाना गुरुबासा गाव पन्चायतनि सिङाव थानाय गोरा बै समाव हारसाफ्रा सोदोबखौ बाहायदों आरो ओंखायनो होननानै गोरा गाव होननाय गामियाव मोनसे मोजां नक्षत्र जगआव बर' कुलाव जोनोम मोनदोंमोन। बिथांनि बिफानि मुङा भबेन्द्र बसुमतारी आरो बिमानि मुङा थारासि बसुमतारी। बिफानि मुंखौ बिहावनि मुङै गोरा गुदांबो होननानै लोगफ्रा होनसोलायोमोन जाहैदों। बिमा थारासि बसुमतारिया बै समाव सिडली 3थि खोन्दो सिडली पार्ट 3 मौजानि जमिदार जेब्रा मेसनि फिसाजो गदायमोन। गिबिनि मुङा आरासि थारासि बिब' बिनानाव। बिब' आरासिखौ गामियावनो सनाराम ब्रह्मजों हाबा होदोंमोन आरो बिनानाव थारासिखौ गेदेमा सला अस्तादनि बिफा भबेन्द्र बसुमतारीजों हाबा होनानै गोरजा लाखिदोंमोन। जेब्रा मेसखौनो गुबैयै मानसिफ्रा गोरा गुदां होननानै बुङोमोन जाहैदों। ओजों बेवहायनो सला अस्तादनि बिफा भबेन्द्र बसुमतारीखौबो लोगफ्रा जंखायनाय रावै गोरा गुदां होननायमोन जाहैदों। उनाव जमिदार जेब्रा गोरा गुदाङा आसोलारि जेब्रा मेसआ गाव थैनायनि सिगां गावनि जमिदारि बिबानखौ बिजामादै भबेन्द्र बसुमतारीनो भबेन्द्र बसुमतारी गेदेमा सला अस्तादनि बिफानो लांदोंमोन होनदों। सोलोंथाइ गियान आरो जिउनि सोरां लामा सोलोंथाइ लेखा फरायनाय बे गुदि फरायसालिखौ सला अस्ताद सन्तोष कुमार बसुमतारिया गुरुबासानि साहा इस्लाकाटा गामिनि 274 नं गुदि फरायसालियाव फरायदोंमोन होननानै मिथिनो मोनो। बै समाव अब्ला गावनि गामियाव गावनि जोनोम गामि गरागावआव फरायसालि गैयामोन। फारसे बै समाव एलेखा एबा ओनसोल लानानैसो गंफा गंनैल' फरायसालि दंमोन। बेयावबो फरायसाफ्रा गावसोर ओंखाम संजानो रोंब्लासो बर्डिंआव थानानै फरायनायमोन। सन्तोष कुमार बसुमतारियाबो बिदिनो फरायदोंमोन, नाथायबा बिथाङा गुदि फरायसालिखौ फुरायै फरायफुंनो मोनाखैमोन। खालि नैथि माने बिथुखौ बाहागोल' फरायनानै फरायसालि नागारनानै न'आव फैफिनदोंमोन आरो फरायनायाबो बेवहायनो थुंगिदोंमोन होनदों। एक्सुवेलि बे ओंखाम संजानायाथ' जोंबो बे स्कुलाव जेरै फरायोमोन, जों ओंखाम संजानानैसो स्कुलाव हाबखायोमोन फरायोमोन बर्डिंआव थानानै। बे मोनसे दंखायोमोन थानानै बै समाव। आदसा फरायनायाव बिथाङा फरायसा हिसाबै मध्यम थाखोनिमोन आरो आखुफ्रा मोजांमोन होननानै बुङो। बै समाव थासारियाबो भारत उदांस्रिनि सोमावसारनाय, लेखा फरायनायनि बारहावाफ्राबो बिदि गैयामोन जाहैदों। आरो ओरैनो निराला ना बेदरजोंनो दिन थांनाय गेलेगारनाय। फरायसालि नागारनानै बिथां गेदेमाया न'आव गोबाव सम बिमायं सनाराम ब्रह्मनि मैसो गुमग्रा लावखार जादोंमोन आरो सम सम बिबौ जेब्रा
गोरा गुदामनि मैदेरबो गुमदोंमोन जायो मौजादाथ' मैदेर दंमोन ना बे मैदेरखौबो गुमोमोन आच्छा न'खरनि बाय बाहागि गेदेमा सला अस्थाननि बाय बाहागि होननो बिसोरो बिमा सासे नारि दोंसेनि बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रा गासै 4 दंमोन होननानै न'खरनिफ्राय मिथिनो मोननाय जादों हौवाफोर 2 आरो हिनजावफोर 2 बिसोरनो जाबाय हौवाफ्रा गेदेरा जाहैबाय गस्ला बसुमतारी बिदा आरो गाव माने सला सन्तोष कुमार बसुमतारी गाव बेयाव सन्तोष कुमारनि मुङा सला बियो मा आरो बोरै जाखो होननायाव मोनसे बाथ्राखौ आन्दाज खालामदों मा गस्लाखौ हारसा रावाव सला होननानै बुङो बिदिनो गोरोबनाय रावै बिदा फंबाय गस्ला आरो सला जादों होननानै सानस्लायो जेरै हलाय बलाय गलाय बेबायदिनो आसागि बैसागि बे रोखोमनि गस्ला सला बिदि जानो आच्छा हिनजावफोर बिसोर जाहैबाय सर्बेश्वरी सबाइश्रीबो होनदों खिन्थु सर्बेश्वरी होननानैबो मोनदों आरो सर्बेश्वरी बसुमतारी बिनानाव बड'सा रादाबनि बिगोमा मानगोनां सिन' बसुमतारीनि बिमा असे सिन' बसुमतारीनि बिमा असेथारमोन आरो बिफाथ' मण्डल एखेबारे न'थाथा गिदिरथारमोन जों नुखानाय ओमफ्राय सासेया जाहैबाय खान्देश्वरी बसुमतारी बिनानाव दा न'खर संसार रायजो जानाय दा रायजो जानाय फारियाव गेदेमा सला अस्थादनि न'खरा एसे सोलायबाय थानाय जादों बिनि जाउनावनो दङमोन सिगां साननि बिफा भबेन्द्र बसुमतारीनि जमिदार बिबान थानाय समाव न'खरा मोजाङैनो सोलिदोंमोन नाथाय जमिदार बायनायनिफ्राय बिथांनि न'खरनि अबस्थाया गाज्रि जालांदोंमोन जाहैदों बेवहायनो सिगां जोनोम गामि बरागावनिफ्राय इस्लाखाथा गामियाव खारलांदोंमोन नाथाय बेवहायबो बारा गोबाव रायजो जायाखैमोन जाहैदों बेनिफ्राय गेन्दोर गामियाव खारलांदोंमोन नाथाय बेवहायबो सिखाव दाखाथनि ख्राब बारा गोबाव थायाब्लानो साफागुरियाव खारलांदोंमोन आरो दखानबो होदोंमोन नाथाय बेवहायबो सिखाव हाबनानै उनाव हिन्दु गामिनि हादान खुलिनाय भद्रानपुर गामियाव खारलांनानै मैदेर दावदेरजों खमलायनानै दिदोमै रायजो जादोंमोन दा मैदेर दावदेरजों ओरैबायदि खोन्थादों हा आगे जाहैबाय आंहा माबाया मा होनो दानसाङा ओरैबायदि खोन्थादों मैदेर दावदेरनि उपद्रबआव ओरैबायदि एखेबारे बिसोरो साल दंफांफोरखौनो एखेबारे माबानानै न'आव बेराबादि एखेबारे होथेनासो थायोमोन जायो मैदेरनि उपद्रबआव ओरैबायदि थारमाने मैदेर दावदेरनो एखेबारे नांलाय खमलाय एखेबारे बिसोर रायजो जादों आरो दा मैदेर दावदेरजों खमलायनानै दिदोमै रायजो जादोंमोन आरो बेवहायनो गेदेमानि बिमा बिफाया हांगारदोंमोन बेबादिनो बिथा नागारनानै खारबाय थानायावनो बिथांनि न'खरनि हालोदा गाज्रि जालांदोंमोन उनाव नाथाय उन्दुगामि भद्रानपुर गामियाव खारबोनानै हां मोनफिनदों होनदों आरो बेवहायनो लासैनो न'खरा साबसिननिफ्राय साबसिन मोजां जालांदों गेदेमा सला अस्थादआ बे गामियावनो हाबा जानो साननाय 19 बा माने 19 एबा 20 बोसोर बैसोआव बासबारि गामिनि साम्फा बसुमतारीनि फिसाजो
खान्दी बसुमतारीजों हाबा जादों। दुखुनि बाथ्रा बिथां गेदेमाया खान्दी बसुमतारीजों गासै 7 फिसाफोर मोननानै बिसि गोमाजायो। फिसाफ्रा जाबाय अमृत बसुमतारी हौवासा, थङा बसुमतारी हिन्जावसा, दन्दि बसुमतारी हिन्जावसा, सन्दे बसुमतारी हिन्जावसा, सोमदे बसुमतारी हिन्जावसा, गासिबो एखे बर' नामथार एखेबारे। उनाव बिथां गेदेमा बिसोर 7 बे बिमा मासेनि गिबि। उनाव बिथां गेदेमाया न'खर संसार बेंनो सालायनो दतमानिफ्राय गांस्रि बसुमतारी होननायखौ गदाय नैथि हिन्जाव हिसाबै हाबा खालामो। नैथि हिन्जावजोंबो बिथाङा गासै 4 फिसाफोर मोननो हादोंमोन। बिसोरनो जाबाय हौवासाफोरा जाहैबाय मण्डल बसुमतारी, लावखब बसुमतारी आरो नाम ओरैनो गामियाव गाबज्रिनाय हेगा दा दादु साननाया बसुमतारी। दा हिन्जावसा बे पार्बती बसुमतारी। बेफोरखौ बे नैथि हिन्जावनिफ्राय मोननाय आरो नैथि हिन्जावनि फिसाफोर होननानै जों मिथिनो आरो। गेदेमा सला अस्तादा बबेखानि रायजो जाफुनाय गाव गान फोरोंनाय समाव सालगुरि थारुनगुरि गामियाव जयमती फाग्ला फोरोंनायाव फिसाय गोनांखा हिन्जाव थिलेब बसुमतारीजों गोसो थोलायनानै 3थि हाबा लादोंमोन। हाबा जानायाव बिसार जानाय जादोंमोनब्लाबो हिन्जावानो नागारथाराखैमोन जाबाय। बिथां गेदेमानि बियो मोनसे गोथां गुबै गानमोन होननानै बुंजायो। फिसाय गोनांखानो एखेबारे जा अस्थादखौ गोसोथोबाय, गोसोथोनानै खारफालांनानै बेहाय हाबा जाबाय। बे हाबा जानायाव ओमफ्राय बिसार आसार गाबदोंमोनबाबो खिन्थु हिन्जावानो एखेबारे मालाय एखेबारे आगोलनि हौवाखौ गारथारबाय। बुंनायाव सामखौ लानानैसो होसोहरबावदों होननानै आं बेखौ होआसै। जाय हक थिलेब बसुमतारीजों बिथाङा गासै 7 फिसाफोर मोननो हादोंमोन। बिसोरनो जाबाय हौवाफोर खरथें बसुमतारी, बांगाल बसुमतारी आरो सावख्ला बसुमतारी हौवाफोर बिसोर। आरो हिन्जावफ्रा जाहैबाय जागाली आरो हंगाली बसुमतारी। दा मिथिनो मोननायाव रायजो जाफुनाय समाव बिथां गेदेमानि न'खरा धाना रुवाथि लावखार बखालि लानानै बेसोरखौ ग्रोम गोग्गोम मोनजायो। धानाफ्रा 3 रुवाथिफ्रा 3 बखालि 2 आरो लावखारफ्रा 2 मैसोआ गासै 80 दंमोन आरो मोसौआ गासै 80 मैसोआ 8 दंमोन जाहैदों। दा माइ बाख्रियाबो खिन्थानायाव गंस्नि था दंमोन, 7 बाख्रि दंमोन। हयथ' बेनि थाखायनो जोंहा सिनु बसुमतारी मोनसे फक्सन खुंदोंमोन। गोदो दंमोन हा बाख्रिया गंथाम ससे, दा बेफोरला मावजों मासे होननाय मेथाइआ हयथ' बेनिफ्राय फैदोंमोन। 7 बाख्रि दंमोननो बिसोरना ओरैबायदि। दा बे जाहैबाय रायजो जानायनि बाथ्रा। दाना आसल गुबैयाव फैनोसै जों गान फोरोंनाय। गेदेमा सन्तोष कुमार बसुमतारीया बर' लांदां जात्रा गान फोरोंनायजोंनो बर' मुलुग मुंदांखा सला अस्ताद मुं मोननो हादों। लेखाखौ सिगाङाव फोरमायनाय बादि बिथाङा 2 थाखो माने जिथुखौल' फरायदोंमोनब्लाबो फरायसालि गारनानै मैसो मोसौ गुमनाय लावखार जानाय समाव लेखा कन्टेन्ट लानानै माबा माबि लिरलायबाय थानायमोन होननानै बुङो। समनि थासारिजों बिथाङा बांला असमिया रावखौ फरायनायजों लोगोसे बेफोरखौ बर'आव दानस्लायदोंमोनबो। लिरनाय समाव बिथाङा बै समनि नामजादा राजा फांथेन राजा जोंनाव उइंसां दंमोन चाइनानि बे समाव, जोंनि समाव उइंसां नामफोरा मोनो।
विंसन नङाबानो जाया बे राजा फांफेनखौ बाहायोमोन गेदेमा बिथाङा गानफोरखौ हाबा जाखांनायनि उन दानदोंमोन आरो फोरोंदोंमोन होननानै बुङो सिगांथाराव बिथाङा गावनि गामि हिन्दु गामियावनो फोरोंजेनदोंमोन होनदों उनाव दाब दाब गोजान गामिफ्राव फोरोंहैदोंमोन मिथिनो मोननायाव बिथांनि फोरोंनाय गानफ्रा गासै बेवहाय जिदाइन गान बबेखानि फोरोंनायनि गिदिर सन थारिख थिग मोननो हानाय जायाखै गानफ्रा जाबाय फान्जामुथि फारला हिन्दु गामियावनो बे सिगां माइनरसि फारला देखादान्दा बिष्णु आयनामुथि फारला सेतनागुरि सिलामुथि फारला सिम्बुरगाव आलायस्रि फारला गाग्रागुरि दा मोनायाव देखायगोन बे आलायस्रि फारला नोंथाङा बयबो फैबानो रैखामुथि फारला बेबो गाग्रागुरि बेनिफ्राय सोमसोन फारला इस्लाकाटा साबित्रि फारला हास'बारि दुलिगाव मायाश्री फारला नाखारगामि मायाबिर फारला उन्दुगामि भद्रांपुर सात भाई फारला खाबुजरा दाउखिथु दा दाउखिथु नाम बिष्णुरी हांमासि फारला रानीघाट मानेकसि फारला बाथाबारि सिम्बुरगाव बाथाबारि बेखौ खोनाबाय जयमुथि फारला सालगुरि बेवहाय दा बिथांखौ दा परिचय होबाय बिथाङा बे नाटकआनो बिथांनि एखेबारे साबसिन नाटक गान होननानै जयमुथि फारला दुफांनि सल' सावगारि अदालगुरि खाजामाथि जुखिनि सनामुथि बियो एक्सुवेलि नाटक गान जाथारखो ना माखो बेखौ थिग माबायाव आं लेखा मोनाखिसै जानाखि लेखा दङ बे लेखायाव मोनाखै खिन्थु सल' बादियै मोनदों आरो बेनिफ्राय हिन्जावबो नाङा रायजोबो नाङा फारला गोथैबारि दा बेहाय सिम्बुरगाव गोथैबारि मैनागुरियावबो फोरोंदों मैनागुरि माबायावबो मा होनो गोथैबारि सिम्बुरगाव गोथैबारियावबो फोरोंदों आरो मैनागुरियावबो फोरोंदों आरो बेस्ट जादों ना होनबा मैनागुरिना साबसिन जादों बिनि एक्टरफ्रा मोजां प्रभातमोन दा हिन्जावबो नाङा रायजोबो नाङा बे जात्रा गानानो बिथांनि जोबथा गान दा आं बेहाय मोनसे खोथाखौ आङो सिन्था खालामदोंमोन आदसा बे मानसियाथ' बृद्ध बैस दा जेबो नङा बे बैसोनि खोथा थैनोसै समाव बियो लास्टलि एथ' फिसा फिसौ खांबाय सय सम्पति एखेबारे फिसौ फिथाइ खांबाय बे लास्ट लाइफआव माने हिन्जावबो नाङा आरो रायजोबो नाङा बे गानखौ मारै प्रश्न खालामो बेहाय मा दं सिङाव बिनि फिल'सफिया मा बेखौ आं मिथिनो नाजादोंमोन खिन्थु बे रोखोमनि फिल'सफि गैया खिन्थु गानाव बिसिखौबो थगायनानै एखेबारे माबा जाबाय लांजाबाय गाज्रि मानसिजों फिसाबो हाग्रायावनो लांफानाय जाबाय गावबो हाग्रायाव बनबास खाथिनांबाय नायथिनाय आं हिन्जावबो नांला रायजोबो नांला बेबायदि जादों आरो एक्सुवेलि फिल'सफिकेलि मा थप दंमोन बिदि आं मोनाखै आरो आं खिन्थु नागिरदोंमोन बे एक्सुवेलि बे गानखौ माने हिन्जावबो नाङा रायजोबो नाङा एथ' गिदिर मोनसे खोथाखौ माने लानानै बेखौ गानखौ रायखिबाय बेखौ आं सानदोंमोन आरो जेन जाबानो दा जेबो गैला नालाय एखौनो मानथोनांगौ जादोंमोन आरो खिन्थु उनाव ग्रोब मिलन जाफिनदों आरो बिसोर सोरजिनि गेजेराव बिथाङा गान दामनायजों लोगोसे माखासे सल'फोरबो सुजुदोंमोन बेफोरनो जाबाय सोरजिगिरि जुखिनिनि सल' पान्डब राजानि सल' सिखार राजा रायखस सल' नायदावना नुयोब्ला नोंनि बिखायाव सल' आरो रान्दिनि मोदै गावरिमानि उदै सल' बे सल' माखासेखौ मोनदों आरो दा गानाव नुनो मोननाय माखासे आखुथायफोर आं बे आखुथायफोरखौ एसे होनो माबादों आरो
आंनि आयदा नङाब्लाबो एसे होदां गेदेमा सल'आ अस्तादा गाव हारसिंनो गान सल' प्लट दानगिरि फोरोंगिरि देंखोगिरि भावगिरि मोसागिरि बाजनागिरि बुंनो थाङोब्ला गावनो हारसिङै गासिबो जेबो हारसिङैनो जेबो बिथांनि गानफालाफ्रा गाहायै बुंनो थाङोब्ला बिथांनि गानफालाफ्रा गाहायै बुंनो थाङोब्ला आइजो गाहाय जेरै फान्जामुथि आयनामुथि माइनावस्रि सिलामुथि रैखामुथि आलायस्रि मानेस्रि माइदांस्रि जयमुथि आरो हिन्जावफोरनि गानफ्रा बर'नि सल'बाथा गुदि माने बे हिन्जावफोरा मोनसे आरो बर'नि सल'बाथा गुदि राजा रानि गोनां रायजो जानाय रायजो खुंनाय बे सल'बाथा गुदियाबो आं सल'दोंमोन एक्सुवेलि बिनि सल'खौ आं जानोखि फरायनानै नायदों बिनि सल'नि अरिजिना बबेनिफ्राय फैदों बेखौ आं एसे सिन्था खालामदों खिन्थु अरिजिन आं मिथिनायाव बेबायदि अरिजिनखौ आं मोनाखै एक्सुवेलि स्लाइटलि माने आरब्य उपन्यास जाय आरब्य उपन्यासा ओरैबायदि स्टार्ट खालामनाय लोगो लोगो बे जरायलांबाय थायो जोबनो रोङा आरो फरायनायाव ओरैबायदि गोथाव आसरित धोरोम आलिबलायनानै दा बिनि सल'फ्रा बेबायदिनो एसे दङ आरो दा खिन्थु गावनो सोरजिनाय अरिजिन होननायनि बर'नि बिदि अरिजिनखौ आं मोनाखै दा जेन जाबाय नोंथांमोना नायलांगोन आरो बिनि एखे फिलसफिखौ मा मोनगोन दा बे जाबाय बेखौनो जाबाय आदसा नै सेकेन्डआवथ' बर' सल'बाथानि गुदि राजा रानि गोनां रायजो खुंनाय गासैबो गानावनो राजा रानि दंखायो दुथां दुला खैसारि फानदौलाफोर भाव बल्लसिं रंगसिं आदिनि दा माबाया माबा मा होनाङो लाख गुन्दा होननाय सासे बिदिनो दं आरो जोंनि खैसारि बिसोर सालाक सुथुर बिर जोहोलाव जोंनि घटना दुथां खिसे बेथ' जाबाय उसुर दानाव हारिनि गाग्लोबनाय आरो उदखारि नर हारि मोदाय हारि ओंखारनाय सादु बैरागि महिमा निउथि फेसानि फोरमायनाय सोर थाखोनानै खनहरो आरो मा जागोन निउथि फेसानि फोरमायथिनाय ओमफ्राय सख्रि अफिसाफोरनि खननाय मोसानाय बान्दा बान्दिनि देमसि गेलेनाय मेथाइनि गोहोम फारला गान मोनसेयावनो 80थासो मेथाइ दं नामा बेबायदि मेथाइनि गोहोम प्रत्येक गान मेथाइनि गोहोम ओमफ्राय गान ओंखारनायनि सिगां बाजना दामनाय आरो गान गेजेर नांब्ला ओरैनो आवसन हगारनाय लांदां फोथार दुब्लि बारिफ्राव लांदां सायनासालि गान ओंखारग्रा लामा दोंनै दोंथाम फारसेयारि बिथांनि गान फारलाफोरनि सल'फ्रा आलदा आलदा जुदाब्लाबो रिजायनायाव एसे जोङो रिजायनायाव मोनसेजों गोरोबनाय बादि सिमिलारिटि दं बिदि नुयो फारसे आयना एबा फान्जामुथि बाहायनाया बिथांनि गानफोरनि मोनसे जुनिया आखुथाय आयनायाव नायो राजकुमारिफ्रा मा जागोन बेफोरखौ नुयो बे आयनाखौ बाहायोमोन बांसिन बे गान नाटकफ्रा 5 अंकआनो अखा थमब्लेट गायनोसै 5 अंकमोन आरो अखा थमब्लेट जायोमोन दा गानाव दिन्थिनाय आखुफोरनि रावफोर बे गानाव मा आखु आरो रावफ्रा बिना डायलगफ्रा मामोन बेखौ आं एसे होनो नाजादों
गाना सुबुं हारि संसार रायजो जानायनि मोनसे गोथां महर सावगारि फारसे बियो महर मुलुगनिबो आर्ट वर्ल्ड आर्टनि मुलुगनिबो मोनसे महर बे फारसेनिफ्राय गान दामग्रा आरो फोरोंग्राया थोंजों एबा खेंसालियायै साफा साफा महर होयो थांखिया बिसोरनि फोरोंनाय दिन्थिनाय आरो गावसोर सानाबाबो नाथाय सुबुं समाज फोसाबनायनि बाथ्राखौ नुनो मोननाय जायो गेदेमा सला अस्तादनि बेफोर आखुफोरनि मोननैसो राव फावफोरखौ फोरमायनो लानाय जादों जेरै नखर संसार रायजो जानायाव धोन दौलत राजपाट लानानै बिदा फंबाय दावराव दावसि नांलाय खमलाय सेलाय बेलाया राजाफोलेराव हिनजाव रानिफोरनिफ्रायनो बांसिनै जानायखौ नुनो मोनो गेदेमा अस्तादआ बेखौ जयमती फारलायाव रानि बोराय फानबुथिनि गेजेरजों जुथेयैनो फोरमायदों फानबुथि हाबाब दाबो साननो रोङाखिसै माथो नोंहा राजाया थैब्ला थैहां जाथारबाय नोंहा थैब्ला नोंबे राजा नों नै जोंहा बान्दा बान्दि जानानै थानोसै बिदिखौ नों मोजां नङासै फिसालाखौ बेबायदि गावनि फिसालाखौ बेबायदि थुनगोन ओमफ्राय न'खराव सोरबा सुथुर ओंखारोब्ला ओरैबायदि दङ न'खराव सोरबा सुथुर ओंखारोब्ला न'खरा थेर बेथेर जानांगौ बेथ' बिभीषणनि खोथाबो दं रामायणाव दं फान्जामुथि फारलायाव बेखौनो बिथाङा हनुर सिंहनि आखुजों फोरमायदों जेरै हनुर सिंह गोमोथाव सोमोनांथाव भीम महाराजानि गोर्बोआव अखाफोर दानथामजोंनो बिर फिसा बुजिबावबाय आरो साननो गोनां गोसोआव फिसा सासेबो दोनथार राजानि खुर फिसा सासेबो गैयाब्ला राजसाभाखौ मोनगोन सानसेनि समाव बेफोरो हनुर सिंह बाथ्रा गैया बेबादिनो दुथांदुला खैसारि फान्दायसुलाफोरनि आखुखौ गेदेमा सला अस्तादआ गोबां फारलाखौनो दिन्थिनाय नुनो मोनो बेबादिनो आरो सुबुं हारिनि बायदि रोखोमनि आखल आखुफोरनि बाथ्रा राव फावफोरखौ बिथाङा गाननि गेजेरजों दिन्थिदों माने बेफोरखौ लानानै गान एबा नाटक बानायदों दा मेथाइनि फारि मेथाइखौबो आं एसे सोनो नागिरबाय गेदेमा सला अस्तादनि मेथाइ सोरजिनि मादाव राजकुमारी मेथाइ सख्रि मेथाइ बान्दा बान्दि देमसि गेलेनाय मेथाइ निउथि एबा फेसा फोरमायनाय मेथाइ आरो एखनबा ओरैनो रंजागारनाय आवसोन हगारनाय मेथाइफ्रानो गाहाय बेफोरखौ नोंहा जोंनि गाहाय होनाय जाबाय बेखौनो बे राजकुमारी मेथाइआ जे बे आंनि मेथाइखौ सुरखौ आं रोंला बेसे नेबावनो जोहोलाव नोंथांखौलाय रानलांसिगोन नामा बिबारनि मालायालाय बिबारनि मालाखौ गानहोनो मोनाब्लाबो आंलाय नुबोला हामसिगौ जोहोलाव बिरखौ आंलाय माब्ला उजिनानै माब्ला सुखुयनो माब्ला गानफैनो हाबानि मालाखौलाय बिरा उजिथ'वाखैमोन थारमाने बे फान्जामुथि फारलायाव ओमफ्राय दा नैबेहाय आरो माबा मोनसेया माइनरसो फारलायाव दा बुंसै सुबामि नोंथाङा गिदिर रावखौ गाबनाय मिनिनाय थैनाय बुजिनाय गासैबो गसाइनि गेलेहोनाय बेखौ
आं थांनानै बे मानसिनाव जायनाखि बेखौ खनग्रा एक्ट्रेसमोन थुनस्रि नाम मोनसे गंखौ फुजा होबाय आं थांनानै सोंहैनानै ओमफ्राय खन होनानै लाना फैनांगौ नों खनथारदो दे एसे दे बेनिफ्राय सख्रिफोरनाथ' बे दा गानाव नोंथांहा मोनसे मोनगोन आलायस्रिफोरनाव नै आयै सरस्वती बिमा नोंनो होनलायनाय दा नोंनो फोरोंगिरि अनसायगिरि अनसायहर नायफिनहर जोंनि हांख्रायनायाव गुगुरुब खुलुमनायाव बोर होफै गोहो होफै आयै दिनै बे आफादाव जथुम जयमुथि फाल्लाखौ दिन्थिनायाव जयमुथि फाल्ला आच्छा बेबायदिनो मेथाइ आरो बेनिफ्राय देमसि गेलेनाय मेथाइआव ओरैबायदि दं देमसि गेलेनाय सल'नो जालायनोसै एसे देमसि गेलेनाया हौवा बान्दा आरो बान्दि थायो एखे जोंनि जात्रा गान बे लांदां गाननि खोब एट्राक्टिभ मोनसे बेखौ जोङो मटिभेसनखौ जोङो पाब्लिकखौ रायजो राजाखौ गोसो बोनो हानाय बे मोनसे थारासो बान्दाबादि मोसानाय मेथाइ ओइया गैलावि सिनारि बाजारि मालायहा नांजोबला नोंहा जाबाय बायदों फिसायनि हादिला एक्टिंफ्राथ' एखे मा होनो जोंनाव माने धनेस्वर टंला राभा होननाय दं धनेस्वर राभा टंला मोनबे बेखौ टंला राभा होननानैसो जोंनि मिथियो दा खिन्थु आसल नामा धनेस्वर बे ओरैबायदि फेस्ला मानसि ओरैबायदि बे जेराव थायो माने एखे मानसिया थोखौ लुखायो आसरित धोरोमनि मानसि बे मेदेलफ्रानो मोदोम गंसे मेदेल सोयोमोन नालाय बे समाव गोदो मेदेलानो एखे मोदोम गंसे जायोमोन बेहा दा थिग बिदिनो हिन्जाव बिदिनो थांसाला थां नांबाय आंनो नोंबादि हौवाखौलाय सानबार खोमायाव खेबनानै सजेत हरगोन नांलाय नोंखौ दानो होननाय सोरनिबानि आंखौ बेबादि दा बुंथारन आयना मोनसे फालाव आच्छा आवसेन हगारनाय बिदिनो आवसेन मेथाइ खनलाबायनो बेलासि समनि सर' लानानै आदा मोजां थांहां फैहां आयौ हाबाब आदाथ' मा बिसारै मोनबावगोन आं फैबाय आरो बिदिनो मोनसे दोंसे मा बे गामिफ्राव बेखौबो बेहा नोजोर होदों जोंनि हारिनि गेजेराव समाजाव बेबायदि मानसिफोर थायो बिसोरबो गोसोआव मोनसे दुखु दाहा थायो हास्थायनाय आसा आकांक्षा थायो बे जादों सोरबा गुग्रि थायो दाथ' जों गुग्रि होनना बुंबा माबायदि गुग्रि खालखौ मोननाय दादुरि थायो बिदि हुंले थायो बायदिसिना एखेबारे महर मोखांफ्रा बिस्रि नायनो बेबायदि फरथम रायजोनि हामफे सिखोला दुमफे सिखोला आलायसै मिलायसै आलाउरि मिलाउरि आवलुरि गुगुरि हंने दादुरि आदुंगारि फिसाइ मोननो रोङै बैसागु मागिदों जों न' नायै नायै खारसननो सोलो नायदों बे हंले दादुरि बायदिसिनाफ्राबो बिसोरजों दङ बिसोरबो बे मेथाइ खननाय दा बे नाटकनि खोथाखौ आं बेहायनो फोजोबबाय जेनेबा ओमफ्राय समाजारि बिहोमा गेदेमा सला उस्तादा जिउआव संसाराव हाबनानै संसाराव माने हाबायाव हाबा जानानै संसाराव हाबनानै बिसि फिसा हा हु हाल खदाल धाना दिंग्रा लानानै गामियाव रायजो जानायनि गेजेरजोंबो गासै जिउखौनो गान नाटक दामनाय आरो दाब दाब गामियाव फोरोंनायाव बावसोमदों बेबो एसेबो गिदिर बाथ्रा दा बेनोबो बिथांनि बर' हारि आरो समाजनि गेदेर बिहोमा बै समाव बिथाङा गावनि सानस्रिजों बर'नि सल' बाथाफोरखौ बुरखांनाय एखे बुरखांद्रायनाय नङा गावनिनो सृष्टि आं बुरखांनायखौ होबाय एसे बुरखांनाय आरो महर होनाय सुबुं हारिनि
मोजां गाज्रि आखल आखुफोरखौ दिन्थिनानै समाज फोसाबनो लानाय आरो गावनि सोरजिनायजों एखुथायै बायदि मेथाइ सुजुनाय दामनाय देनाय खननाय मोसानाय हारि राव हारिमु आरो थुनलाइखौ लांदां खुलायै अपेनलि दिन्थिनाय लोरगि थुबोनाया बिथांनि बेसेबा गिदिर समाजारि बिहोमा बिथांनि बेफोर गान आरो मेथाइफोरखौ दिनै सला गान आरो सला मेथाइ होननानै मिथिनो मोनो बेफोरनि बादैबो बिथाङा इंराजि 1996 मायथाइयाव जायगायावनो गायसननाय बासबारि गोजौ फरायसालिनिबो सामलाय आफादनि आफादगिरिमोन होननानै मिथिनो मोनो बिथाङा गावनि सोरजि समाजारि बिहोमानि थाखाय इंराजि 1992 मायथाइयाव बासुगाव जथुम्मायाव बर' साहित्य सभानिफ्राय मान बान्था मोनदोंमोन आरो आसाम सरकारनिफ्रायबो शिल्पी पेन्सन मोनदोंमोन बेखौ खोन्थानायाव आं बेखौ गोजोनबाय बेनिफ्राय आखल आखु गेदेमा सला अस्तादआ सासे सारिनि गोजौ गिदिर बुलेट लेग नोंथांमोनखौ नुखाबाय एक्साखौ बुलेट लेग मोदोमै मोखाङै गन्थं मोखां गेबें खावलाय गिदिर नायनो मेगना गोनां सुबुं ओरैनो बिथाङा सासे सादा सिदा रावजोंबो जेबो नांलाय खमलाय गैयै बयजोंबो गोजोन खुसि गोरोबनानै थानाय बबेखानि बिथांखौ एसे गोमजो माबा मोनसे साननायाव लोहाबनाय गिलिर नुनो मोनबाय थायो मिथिनायाव गान फोरोंनायावबो बिथाङा गान सोलोंग्राफोरजों रंजा खुसियैनो थायोमोन रावखौबो फार गोसा रायफेरामोन जाहैदों फोरोंबाबो रोंथारै हायैफोरखौ बिथाङा रागानि बदलै खेला खेलि मिनिनाय रावजों रायनोमोन दा बेहाय आं बेखौ लिरथाराखै खिन्थु आङो रायजोफ्रा मिथिनो थाखाय एसे आं बिनि जे एसे जखारमोन आरो बे जे मोनसे बे रोखोमै जे माबा एट्राक्ट खालामोमोन जे मुदु खोन्थानाय गान फोरोंबाबो जाथारसै थां दाउला हासुनायखौ नायनो थां नांगौ दाउलाखि हासुयो दा बेबादि होननानै एखेबारे रायोमोन जाहैदों माने फेस्लायो गोरोबसो बेबादि फेस्ला बुंनो मानसि रायनायाबो रायबाय खिन्थु खोथाखौ फेस्लासो दे ओरैनो बिथाङा सासे फेस्ला जखारबोमोन जखाराथ' जखार जाखानांगोन जखारबो दिन्थिखायो जाहैदों सरासनस्रा हुदा थानाय जानाय लोंनाय गाननाय जोमनायफ्रा साधारनमोन गाननाया धुति गामसा आरो गस्लाया साधारन एखनबा आं पान्जाब गाननायबो नुदों खिन्थु सिफि गोनां गस्ला दंमोन ना साधारन सिफि गोनां गस्ला मोनसे दंमोन बेखौ आं बांसिन नुयोमोन गस्लामोन फारसे थांनाय फैनाय ओजों गान फोरोंनाय हैनायाव बिथाङा बांसिनानो थाबायोमोन साइकेलखौ आङो सालायनायखौ नुवाखै बेनिफ्राय साइकेल सालायामोन फुरागासे समाव मटर साइकेल सालायोमोन बे मपेड मोनसे एखेबारे गाहाय मटर साइकेल बे सालायनायखौ नुनो मोनो आच्छा मपेड आच्छा दाना बे जाहैबाय बिनि ओमफ्राय धोरोम बिथिङाव बिथां गेदेमाया बर'नि गुदि धोरोम बाथौ बुलि सिबियारि ओजों थांब्ला गान फोरोंहैब्ला बै समाव हाग्रा गुदु मैदेर दावदेर मोसा लख्रा बख्रा बाथौआव रायखोनानै थाङोमोन जायो
दा जानाय लोंनाय बिथाङा आमिस हारिनिमोन थांखु बिरि सोबोमोन जौबो लोङोमोन एसे जौबो लोङोमोन दा 16 अस्थानि समला समरि गान अस्थाफोर आं बेहाय बै समाव जे माखासे बिथांजों लोगोसे गान अस्थाफोर दङमोन बेखौ आं एसे खोफानाय जादों गान मोनसे समाव बर' गामि रायजोनि गेजेराव गान सोलोंनाय मोनसे धुम हुजुबफैदोंमोन बुंनो थाङोब्ला बे धौआ गेदेमा सला अस्थाद आरो बिथांनि समला समरि साथामसो अस्थादफोरनि गेजेरजों सांदोंमोन होननानै बुंनो हायो बिथांमोननि गेजेराव दंमोन उपेन्द्र बसुमतारी थेङाइगावनिमोन दुखास्रि फारलानाया ओरैबायदि बेबो माराथक मोदै गहैदोंमोन जोंखौ दुखास्रि फारला उपेन्द्र बसुमतारी थेङाइगावनि ओमफ्राय जा आदा गेदा फैदों मथुरा बे मथुरा गामिया हालादर खिथागुरि ओमफ्राय गुनेश्वर आदा गुनेश्वर गैला नाम्बार थैबाय आदा गुनेश्वर थैबाय बेनिफ्राय जयनारायण ब्रह्म नायगाव बाथाबोन बेयो अबयसे बिसोरनिफ्राय एसे सेनियरमोन दा बबेखानि गेदेमा सला अस्थादआ माब्ला बबे मायथाइयाव गानखौ फोरोंजेनामोन बिनि थिग बिदि सम थारिख मोननाय जायाखैमोनब्लाबो इंराजि 1957 कि 56 कि 57 निफ्राय जुरिदोंमोन होननानै आन्दाज खालामदों आरो जोबथा फोरोंनाय हिनजावबो नाङा रायजोबो नाङा या इंराजि 1994 आव लास्ट बे गानखौ फोरोंनाय होननानै मिथिनो मोनदों बिथांनि सिगां बै समाव 12 नं इउनियन बे जोंनि ओनसोलाव बे हल एके फार्टन माबानिफ्राय बुंनो थाङोबा थिनालिथ' एखे जोंना एखे बिसमुरि उल्था मानसिमोन बे एलेखायाव बेवहाय बे समाव 12 नं इउनियनाव खोला पाटगावनि राय साहेब जगत चन्द्र मौजादारनि फिसाज्ला दुइसिननि उमेश चन्द्र मुसाहारिनि मुंखौ मोननो हायो बिथांनि गानफ्रा बै समाव बांला जात्रा गाननि गोहोम गोलैनाय नाथायबा गुबैयै बर'नि एखे दामनाय देनाय राव फाव आरो बे उमेश चन्द्र मुसाहारियाबो बिनि माबाबो एखे लिटारेचाराव बिराद माबा दंहा लिटारेचार क्रिएसना बिनि एखे सृष्टिया थुनलाइयारि एखे माबा दङ देंखोजों आबुं जिउ मोननायनि गोजौ मानदान्दानि होननानै मिथिनो मोनो जेरै हाबाया मावलांजोहाव दालुबै गोसोजों मोननो दे मावनायनि बान्था जाथों गिलिरा हागुमानि बिबानखौ थेवबोनो मावलांदों हाबाखौ बिदिनो आरो धोरोमखौ थांखियै थेवबो दे दालुबै बान्था होनलायलायनाय मोनसे बेफोर मेथाइफ्रा माखौ हालैयाव साव जेसेखि हां माहांफ्ला होआ खाफाल दाखुरालै रिंजां रिंहो दैमा होनलायनाय मेथाइ बे उमेश चन्द्र मुसाहारि बेफोर लिटारेचारनि ओरैबायदि मेथाइ संफोरनि जिखियानो जाबाय थांबाय बेफोरनि बिथांनि गानफ्रा जाहैबाय गानफोरनि मादाव खनौसनि जबाब मेधिनि माइदांस्रि गन्धेश्वरी आरो गोबांथार आच्चा थैनाय दा लास्टआव आं फैबाय गोबावनो जाबाय आङो निमाहा बिबाय जिउनि बान्दो जोनोम हाबा आरो थैनाय जोंनादि बे मोनथामा इसोरनिनो बे बान्दोनि गेजेरजोंनो गेदेमा सला अस्थादआ जोनोम जादोंमोन हाबा जादोंमोन बिसि फिसा लानानै रुजु रुजु रायजो जादोंमोन आरो खाफालनि लिरनाय मावनां हाबाफारि मावदोंमोन आरो उनथाराव बिदिनो बोराय देहा लोमजा साजा साख्रुब सुख्रुब
साग्लोब ग्रुप खिन्थानाय बायदिब्ला टिबि बेरामाव गोग्लैनानै इंराजि 1997 मायथाइनि डिसेम्बर दाननि 16 अक्ट'खालि बेलासिनि 4:15 न'खरनि बिसि फिसा आरो जों बयखौबो नागारनानै जोबथा हेफाजाब लादों जोब्बाय हेफाजाब लादों न'खरनि मानसि फिसाला दानसोरां बसुमतारी बेनिफ्राय आं मोनदों ओमफ्राय मुस्रि धन चन्द्र बसुमतारी बिसमुरि स्कुलनि मास्टारमोन बे धन चन्द्र बसुमतारी ओमफ्राय मुस्रि मधुराम नार्जारी दा हारिमु लांफैगोन बे आलासिखौ फोरोंनायानो बे आरो सोरजिगिरि जुखिनिनि सल' बिजाब गावनि सल' अबस्थानि गावनो अनसायनाय बे माखासेनिफ्राय आं हेफाजाब लादों आरो गोजोनथोंसै बयनिबो खुलुमनाय जाबाय।